हेलौ लोगोफोर गासिबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायनायखौ जासिहरबाय। लोगोफोर माने जोबोद गिनो लागा जादों आरोना माने कम्पानिफोराव खामानि मावनो थांनायफोरा। ओमफ्राय दाथ' आजिखालि सिख्लाफोराबो दानिफ्रायनो नङा सिगांनिफ्रायनो सेंग्राबाबो सिख्लाबाबोथ' कम्पानियाव खामानि मावनो थांखायो। जिहेतु फैसानि थाखाय उदैखौ सुफुंनो थाखाय जिहेतु फैसानि खस्थ' उदैखौ सुफुंनो थाखाय माइरं जानो थाखायनोथ' खामायनांगोन ना आरोना जना माव मोनजानो कम्पानियावबो थांनाय दोङो बिदि हौवासा हिन्जावसा गासिबो जों बर'फोरा बारा थाङो कम्पानिफोराव जेरै गुजरात केरेला तामिलनाडु एकदम गोजान गोजान जायगायाव थांलाबायो। ओमफ्राय जोबोद गिनाय मोनदों लोगोफोर माने कम्पानियाव मावनायफोरा बे सेबथा होननाय बायदियानो सासे सिख्लाखौ माने लांदोनो लांनानै थगायदो कम्पानियाव बिदिनो लोगोफोरा लांदोना लोगोफोरना मा गम मोनाखै माने खुगा खाथिजोबनानै बुथारदो सिख्लाखौ गोदनायाव दानस'नानै बुथारदो। ओमफ्राय जोबोद गिनो लागा आं भिडिअखौ माने केरेलानि निउसाव नुनानै माने बिराद गिनाय मोनदों आङो। केरेलाना तामिलनाडु सरि केरेला होनफ्लांदों तामिलनाडुनि। ओमफ्राय तामिलनाडु आं गिनाय मोनदों माने बिसोरनि निउसखौ नुना गिनाय मोनदों। ओमफ्राय मानसिया जों बर' नङा देसं बेनिखायनो आं बुंदों माने बर'फोराबो एसे गोजान गोजान खामानि मावनो थांनाय दोङो ना बेलेग हारिल' नङा बर'आथ' बांसिन थाङो बेनिखायनो सेबथा होनना बुंदों आङो कम्पानियाव थांनायफोरखौ सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो जोङो सोरबा बिदिनो सिख्लाफोरा सेंग्राफोरा थांनानै माने थैसोनाय खोनादों ओमफ्राय सोरबा फाग्ला फाग्लि जायो माबा जायो। ओमफ्राय बे मानसिखौ हमनो हायाखै आरो ना माने खुगा खाथिजोबनाय मा मानसि जागोन बिसोरो तामिलनाडु हयथु गोजाननि मानसि जागोन तामिलनाडुनि जिहेतु तामिलनाडुआव बुथारजादो बे सिख्लाया। ओमफ्राय आं भिडिअखौ होनो हानाय नङा माने होगौमोन आङो भिडिअखौ जिहेतु इउटुबा स्ट्राइक हरगोन लोगो लोगो बे भिडिअखौ होबा माने दाननाय साननाय थैसै बेफोर बुग्लायनाय माबानाय होनो हायाना। ओमफ्राय आं होनो हाथ'नाय नंला माने बिराद गिनाय मोनदों आरोना आङो माने एत्तारे मा उदैनि थाखायनो खस्थ' खामानि मावनो थाङो माने बिदि बुथार जाजानो गोनां जायो आरोना जोबोद दुखुनांथाव माने एत्तारे साला माने गिनाय होननायानो गैया आरोना इसोरो माने एन'खा बायदि गोदनायाव दानदो हेत साला आं नुनानै जोबोद गिनाय मोनदों आरो जोबोद दुखु नांदों। माने जों गैयिनि फिसाफोरासो थाङो माने कम्पानिफोराव गोनांनि फिसायाथ' थांखाया रावबो। ओमफ्राय गैयिनि फिसाफोरासो उदैखौ सुफुंनो थाखाय बा बिमा बिफानि साननायखौ सुफुंनो थाखाय कम्पानिफ्राव खामानि मावनो थांदों ओमफ्राय बिदि बुथार जाजालाबायदोना एत्तारे बिराद दुखु मोनदों। बेनिखायनो बुङो लोगोफोर माने खुथ्रुआथ' गैया नङा खुथ्रुआ गोबां थायो खुथ्रुआ लोगो नांना थाखायो नोंदो सायावसो लोगो जागोन सिङावबा मा बेबायदि हमनो हाया आरोना माने बेनिखायनो लोगोफोरनिफ्रायबो एसे सेफ था ओमफ्राय गाज्रि मोननाङा लोगोफोर सोरखौबा लानानै बुंदो लोगो जों बिदि साननाङा। ओमफ्राय आंनि साननायाव आरोना माने लोगोफोरबाबोथ' एसे सेबै था कम्पानिफोराव थांनायफोराव सिनाकि नङाबा बिदिनो लोगो जाना था लोगो जानाङा नङा लोगोबो जाना थानांगो खिन्थु एसे साननाया मोजां आरोना लोगोफोरनिफ्रायबो एसे गाज्रि मिथिखायो दखं थानांगोन लोगोफोरा माबायदि लोगो जाबाबो रायलायनायावनो किसुमानखौ गम मोनो लोगोफोरा माबायदि मा खालामलाबायो। ओमफ्राय जोबोद दुखु नांदों लोगोफोर सिख्लानि नामानो प्रिया ओमफ्राय प्रिया माबामोन टाइटेला गोजाननि मानसिलै इयो तामिलनाडुनि मानसि तामिलनाडुनि मानसि जों बर' नङा दे खिन्थु बे जायबा फुथार जानाय कम्पानियाव माने बर'बो दंमोन होनना बुंनाय खोनादो बर'फोराबो बिराद कमेन्ट हरदों आं माबायाव नुदो इउटुब तामिलनाडुनि निउसाव नोंथांमोना थांना नाय मोनगोन आरोना माने बेनिखायनो निउस नायग्रा खालामनांगो जिहेतु कम्पानिफ्राव थांग्राफोराबो एसे नुनानै सेफ थानाय माबा थानाय एक्सुवेलि आंनिबा गोजान गोजानाव खामानि मावनो थाङियानो मोजांलै ना बिदि बुथार जानो गोनांबा आरो थाङाबाबो जाया थांबाबो जाया बिदि बुथार जाजानांगौबालाय ना जों गामियावथ' खामानिखौनो मोना बेनिखायनो कम्पानियाव थांनाय जायो मानसिफोराबो स' मा जागोन जोबोद गिनो लागा आरोना माने ओरैबायदि दानदो गोदनायाव आयु थोद साला निजायनि उदैनि थाखाय न'नि खस्थ' नुनायनि थाखाय खामानि मावनो थांबाबो माने ओरैबायदि जाथाय जानो गोनां जायो आरोना बुंस' हाया आरोना मानसिनि खाफालाव मा दोङो मानसिनि लाइफआव मा मावना जानो गोनां जायो ओमफ्राय मा जायो किसु बुथार जानो गोनां जायो बेबायदिनो आरोना स' जोबोद दुखुनांथाव लोगोफोर आं नै भिडिअखौ आपडेटखौ माने अकस्मात होनाय जाबाय माने दासो नुब्रबदों आंबो जोबोद गिनो लागा स' दे होमबाना आं भिडिअखौथ' होगौमोन खिन्थु इउटुबनिफ्राय रुल्स मोनसे दोङो माने लोगो स्ट्राइक नाङो आं नै थाम्बनेलखौ जिहेतु होनायखौनो गिदोसो दा स्ट्राइक नांगोन नामा होननानै थ' नङाबा होखागौमोन आङो बे भिडिअखौ होगौमोन बे बुथारनाया खाथाम मानसि आरोना माने खुगा खाथिनानै माने गोदनाखौ दानस'दो आरोना सिख्लाखौ साला
दा जोबोद गिनो लागालै ना लोगोफोर दे होमबा ना दिनै आपडेटआ बेखिनिसै लोगोफोर आं जोबोद उखा मुखायै भिडिअ बानायनाय जाबाय बिराद गिनाय मोनदों ना जों बर'फोराबोथ' कम्पानियाव बिराद थांनाय दोङो बेनिखायनो नै आपडेटखौ लाना फैनाय जाबाय आरो ना रावबो गाज्रि मोननाङा दे होमबा दा सोरबा चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ स' माच लोगोफोर दे